हेल' लोगोफोर, दिनैनि गोदान टपिकआनो जादों आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे सायरि लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि सायरिखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायगोन। थुदो बिदिब्ला आङो आवरायलांदिनि। सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला सानैजों जोबोद मोजां लोगोमोन। लासै लासैनो बिसोरनि लोगोआ मोजां मोननायाव सोलायलांदोंमोन। सिख्लाया सानफ्रोमबो बुङोमोन, आंनि जुलिया नोंजों जायाब्ला आं जिउखौनो फोजोबगोन होनना। सेंग्राया बुङोमोन, आं नोंनि अनगा दसे समबो थानो हाया। जेब्ला बे बाथ्राखौ सेंग्राया गावनि बिमा बिफानो खोन्थादोंमोन, अब्ला सेंग्रानि बिफाया सिख्लानि न'आव जुलिनि रादाब दैथायहरदोंमोन। सिख्लानि बिदाया बे जुलियाव एसेबो राजि गैयामोन, मानोना बियो गावनि बिनानावनि जुलिखौ गावनि सासे लोगोजोंसो होनो सानदोंमोन। गोबाव साननि उनाव सेंग्रा आरो सिख्ला न'निफ्राय खारनानै जुलि लानो थाखाय प्लेन बानायदोंमोन। बिदिनो सानसेखालि खाबु लानानै सानैबो न'निफ्राय खारखोमानानै जुलि जामारदोंमोनबो। बिब्दिनो गोबाव साननि उनाव सिख्लाया गावनि न'आव फन खालामदोंमोन। फनखौ बिनि बिदायासो हमदोंमोन आरो बिदाया बुंदोंमोन, आफानि देहाया जोबोद गाज्रि, नों नोंनि हासबेन्डखौ लानानै थाबैनो न'आव फै। न'आव मोनफैनाय लोगो लोगो सिख्लानि बिदाया गावनि लोगोफोरजों लोगो नांनानै सेंग्राखौ जोबोद बुग्लिनायसै आरो पुलिसनि आखाइयाव हरनायसै। जेब्ला आदालतआव उकिला सोंदोंमोन, बे सेंग्राया नोंखौ खावनानै लांदोंमोन नामा आरो बे सेंग्राया नोंखौ हाबा लादोंमोन नामा? अब्ला सिख्लाया फिननाय होनायसै, नङा उकिल सार, बेयो आंनि हौवा नङा। बे सेंग्राया आंखौ निसानि मुलि होनानै दैखांनानै लांदोंमोन आरो बियो आंखौ गावनि सिखारसो खालामदोंमोन। बेखिनियावनोसै लोगोफोर, बेनिफ्राय बेखौनो मोनथिनो लुबैयोदि जायखिजाया सेंग्रायानो सिख्लानि गोसो नङाब्ला बेखौ खावनानै लांनो हाखाया। अब्लाबो मानो जेब्लाबो दायनिगिरिया सेंग्राखौल' मानो मानिनाय जायोथाय?